बर' बाथारमारि रंजालि बैसागु फालिग्रा आफादा बानजायनायाव खुंगा 22थि रंजालि फोरबो फालिथायखौ बर' बाथारमारि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंदों। जों मिथिगौ आसाम रायजोनि बयनिख्रुइबो देरसिन रंजाथाइ फोरबोआनो जादों बैसागु फोरबो। बे फोरबोखौ आसामाव रायजो जानाय गोबां हारि माहारिफोरा गाजा गोमजायै फालिबोनायखौ नुनो मोनो। मख'नो गोनांदि बर' बाथारमारिनि रायजो राजाफ्रा सिगांनिफ्रायनो फालिबोबाय थानाय बायदि 24 एप्रिलाव गाजा गोमजायै सानसेनि हाबाफारिजों लोब्बा लाखिना बायदि बायदि गेलेमु बादायलायनाय आरो फुंबिलिनि समाव फिरफिला बिरहोनाय आरो गोसोखां सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि मुसुखायाव मान बावनायजों बिबार बावनाय आरो उन्दैया गिदिरफोरखौ मान होनाय अननाय हारि माहारियाबो बे रंजालि बैसागु फोरबोखौ आगु समनिफ्रायनो गावनि दोरोङारि हारिमु नेमखान्थिनि गेजेरजों गाजा गोमजायै फालिबोनायखौ जों नुनो मोनो। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बर' बाथारमारि गामिया रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै सानसेनि हाबाफारिजों खुंफुंदों। बाथारमारिया जेब्लाबो सिगांनिफ्रायनो बैसागु फोरबोजों लोगोसे जोंहा जोंनिनो गामिनि सोरगोआरि जानाय आरो सिबुंथि थान्दै आदा बिनेश्वरनि नामैबो जोङो जेब्लाबो लाफादों। लोगोआव सिगाङावनो जोंनि क'क्राझार आनसलिकआबो बे हाबाफारिखौ लाफादोंमोन, नाथाय दिनैनिफ्राय बे हाबाफारिखौ बिसोर जोंनो एंगारनानै होनायलाय जोंनि बाथारमारि गामियानो जोंनो बे फोरबोखौ सिगाङाव फालिनायजों हिसाबै देग्लायबो 22थि हाबाफारिखौ 1429 मायथाइयाव जोङो जोंनि बाथारमारि गामिनि रायजो राजाफ्रा बेखौ जोङो आखायाव लानानै जों दिनै हाबाफारिखौ खुंदों गाहामनो। जोंनो बे रांखौ जों मोनाखै, जों नाजागोन। जोंनि गामिनिनो गावबुरा प्रेसिडेन्ट सेक्रेटारिया थांदोंमोन डिसिनिसिम, नाथाय बे हाबाफारिया सिगाङावनो जोबनायलाय जोङो सोरखारनि बे रांखौ मोनाखै। थेवबोनो बे हाबाफारियाव जोङो फैगौ 25आव जोङो सिलभार सौफैब्ला जोङो बिथांमोननाव बुंथिनानै मोननायफोरबायदि हाबाफारि लानानै नोंथांमोनजों हेफाजाब लाफानानै मोननायनि राहाफारिखौ जों लागोन होननानै थिरांथि खालामनानै थाबाय। बे दिनैनि बर' बाथारमारिनि बैसागु रंजालि आफादाव जोङो जोंनि गामि गोजायैनो रां बान्था होनाय फारियै सिगाङावनो बैसागु जथुमै रंजानाय आरो जावजायै रंजानाय आरो हारसिङै रंजानाय जोङो प्राइज होनो नागिरदों। लोगोआव गथ'फोरनि छबि आखिनाय आरो बुरिनि चेयार सेलायनाय, आरोबाव दुरुं बोनाय, आरोबाव जोबोद गोदो गोदाय बर' बोराइनि नियम बायदियै बे हाबाफारिखौ जोङो आरोबाव गोसोखांनानै दैहु बुफायनाय हाबाफारिखौबो जों दैखांनानै होफादों। नुनो मोनदों। बे हाबाफारिखौथ' बाथारमारिया गोदोनिफ्रायनो नामखराखा, दिल्लीसिम थांनाय दंबावो। मोसानो गोरोंखा, दा बे बुरिया एसे देहा बायग्रबनायखाय दा बारा हायाखसै। बिसिनि लोगो खिबु दा फैगौ जोलैथिया जोबोद सोलोंगासिनो दङ आरो बे गामिनि जोंनि रायजो राजाफ्रा बे हाबाफारिखौ जेब्लाबो गाहामै खुंलांबाय थागोन होननानै आं आसा थिनाय जायो। गोजोनथाव खौरां। आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल, जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो।
24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।